दिनैनि जिथुनाखि खौरां मेल बिनि उद्देश्यआ जाहैबाय दिनै जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन जानानै क'क्राझार जिल्लानिफ्राय आरो जोंनि सेन्ट्रेलनिनो लेङाइ आफादगिरि लोगोरा सार आरो लोगोसे गासै जोंनि जिल्लानि दैदेनगिरिजों लोगोसे मावथिफारिया लोगो नोंथांमोन आरो लोगोसे बे निउज पर्टेलखौ नायनो मोजां मोनग्रा जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम अननाय खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय। दा जिथुनाखि जोंनि बे दिनैनि मेल जुथुमनाय बे मेलनि गेजेरजों जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि जानानै थोंजोङै बेखौनो खावलायहरनो सानदों। जिथुनाखि फैबाय थानाय 22 तारिखआव बयबो रायजोफ्रा काउन्सिल इलेक्शनखौ लानानै भट होनो थांगासिनो दं। जाहाथे बे भटआव जोंनि बे थांनाय इउपिपिएल दोलो सरकार सालायबोनाय बे इउपिपिएल दोलोखौनो सापर्ट होयो। जों बेखौनो गुरैयै खावलायदों। मानो होनना बुङोब्ला जिथुनाखि जोङो बै समाव दुखु खस्थ' खालामनानै सोमावसारबोनानै 27 जानुवारियाव जिथुनाखि एकर्ड खालामनानै फैबाय आरो बे एकर्ड खालामनायनि उनाव जोंहा गोबां दफाफोर दं। जि दफाफ्रा दिनैसिमहालागै इमप्लिमेन्टेसन जायाखै आरो माखासे मानिया इमप्लिमेन्टेसन जाबाय। दा बेखौनो जाय दिनै इउपिपिएल दोलोखौ दैदेननाय इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' सार आरो लोगोसे गोबां सिगनेटारिस लिडारफोर दैदेनगिरिफोर बे इउपिपिएल दोलोआवनो दङ। जाहाथे बिसोरनो आरोबाव खनसेबाव सुबिदाखौ होयो। जिथुनाखि जोंनि सोमावसारबोनायनि जि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो बिथांमोना खाबु मोनो। बेखौनो जों गुरै रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय थाबाय। जिहेतु नोंथांमोना इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होबाय हिसाबै दुलाराय बिटिआरआव थानाय रायजो राजाफोरखौ बे फैबाय थानाय बैसागुनि थाखाय मा खावलायनो सानो? बबे दोलखौ सापर्ट खालामनो बांसिन नोंथांमोना खावलायनो सानो? दा फैबाय थानाय समाव जोंनि बे बिटिआरनि रायजो राजाफोरखौ जों थोंजोङै बेखौनो खावलाय सानदों। इउपिपिएल दोलो जाय दोलोआ दिनै मोजाङै जोंनि समाजाव जोंनि ओनसोलफ्राव मोजां हाबाफारि मावबोगासिनो दं। जाहाथे बे दोलोखौनो सापर्ट होनानै देरहाहोयो आरो ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ बयबो होयो। बेखौनो जों गुरै खावलायनो थाबाय। बिसायख'थिनि समाव फिसा फिसा जाथायफोर सोमजिगासिनो दङ। बेनि सायाव नोंथांमोना गेजेरनि जानानै मा बुंनो? जि दिनैनि बे दिनाव जि बिसायख'थिखौ लानानै जि फिसा फिसा जाथायफोर गन्दगलफोर जाबोगासिनो दं बिनि सायाव जों बेखौनो खावलायगोन। जाहाथे जों बयबो जि ओनसोलफ्राव थादों बे ओनसोलफ्राव थानानै जों बयबो जाहाथे बे दावराव दावसिखौ खालामा आरो बयबो मोजां सिन्था खालामनानै जाहाथे जों भटखौ मिनि खुसि बयबो होयो। बेखौनो जों गुरै खावलायगोन। सरकारनि फारसे नोंथांमोना माबायदि मिजिंथिनायखौ हास्थायगोन दिनैनि समाव? फैबाय थानाय समाव जोङो सरकारनि सायाव जों बेखौनो मिजिं खालामदों। जिथुनाखि जोंहा जि एकर्डआव फैखानाय दफाफोर दङ बे दफाफ्रा निस्सय मावफुंजागोन आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय बे सरकारा मावगोन। जों बेखौनो मिजिं खालामदों।